हेल' एभरिवान, खुलुमबाय बयखौबो। आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहा दिनै सानसुनि ओंखाम ओंख्रि रेडि खालामगासिनो। नायदो लोगोफोर, पुदिना टमेट' सालाद बानायगोन, चाटनि बानायगोन आरोना। ओमफ्राय फाथो मैद्रु भाजा। ओमफ्राय नै ओरैजाय कुकाराव दै लाबाय बिफाया, जोंहा बिफाया दिनै सजना ओंख्रिखौ गाव संनानै जाहोनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै हानानै रेडि लाबाय सजना आलु टमेट' संगोन, बिफाया संनानै जाहोगोन आरोना गावनि स्टाइलजों। लोगोफोर, नायलांबाय थादो। अब्ला दे लोगोफोर, नै सजनाखौ आलुखौ रुनानैसो लाग्रोयोनो, रुहरनो नागिरबाय आरोना लोगोफोर। कुकाराव खनबेसे सिटि गाबहोनांगौ? सिटि गाबलाय नामा? सिटि गाबहोआ? रुबानो जानाय एसे। ए दे, आंथ' डाइरेक्ट थावसो सेरगौमोन लोगोफोर। आंनिया डाइरेक्ट थाव सेरनानैसो सङो, नङाबा सजनाखौ एक्सट्रा एवना दोनग्रोबाय, ओमफ्राय आलुखौ एवहरबाय आरोना। ओमफ्राय बिदिबा थावा जाहैदों, बिदि रुग्रोबासो गोथाव जाथारो जाहैदों। जानायनोसै आंहा दिनै माबायदि मोनजायो। होमबा लोगोफोर, आं बेखौ सुना लायग्रोनोसै, रुबाय थादोंसै बिथाङा। लोगोफोर, नायदो, आङो पुदिनाखौ मिक्साराव होनानै माबा खालामसै आरोना, चाटनि। टमेट' थाइनै होगोन, सामब्रामखौ हाथ'वाखै आरोना। नै ए कारेन्टआ दासो फैदों, बेरायनो थांनाय बन्द' खालामहैलाय, आं दै होदोंमोन। ओमफ्राय नायदो लोगोफोर, बिफाया टमेट'खौ फिसा फिसा हानानै लाबाय आरोना। ओमफ्राय सामब्राम बानलु, ओमफ्राय नै बेयाव मस्ला मस्लि सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाबाय, साराय जानबाय। ओमफ्राय नै आंनिया मोनबाय, मैद्रुआ, मैद्रु भाजाया मोनबाय आरोना लोगोफोर। मोनसे खांसै, ओमफ्राय आङो पुदिना चाटनि बानायहैसै। नायदो लोगोफोर, मस्ला होबाय आरोना, ओमफ्राय सामब्राम हाइजें, अ सामब्राम बानलु, ओमफ्राय मस्ला ना पासफुरन, ओमफ्राय टमेट'खौ हरगोन। बेयो एवनाया जाबा टमेट'खौ हरगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय टमेट'आ एसे मोनबाथाय सजना आलु रुनायखौ ब्र' होसनसिगोन आरोना लोगोफोर। होनबा आङो लाबाय थाथ'ला, दा मोननायखौ दिन्थिनोसैलाय। डाइरेक्ट भाजाया मोनबाय आंना। ओमफ्राय नै नैखौ मिक्साराव हैनो नायदों आङो, नैखौ हानानै सोनानैसै। लोगोफोर, नै टमेट'खौ एवबाय आरोना मस्ला आरि होनानै, ओमफ्राय नै टमेट'खौ मोनहोसिगोन आरोना। नै लोगोफोर, सजना रुनाय दैजों एसे खनसेनो ज' हरखाबा जायामोन, खनसेनो ज' हरखाया लोगोफोरनो। नैखौ एसे गोदौ होगोन, बेनिफ्रायसो बेखौ लखबगोन आरोना, मोनहोग्रोगोन। गोथाव मोदोमखाबायलै। बेखौ गोदौ होग्रोगोन। गोदौनानै दा ज' हरनोसै। ओमफ्राय गोदौ होबावनोसै, ओमफ्राय दुन्दिया होनोसै। नै आंहा बेखौ माबा हाना लाजोब्बाय, टमेट' सामब्राम बानलु सामब्राम गुफुर गरनैसो होबाय, मिक्साराव खोर हैनोसै। मा खालामनाय जाखो बेलाय, मा खालामनाय जाखो बेलाय? नोंनो मिक्सार जानोसै नामा? नोंनो फिदिंनानै गेब्लेहोदो, होमबा नोंनो फिदिंनानै गेब्लेहोदो। जाथो जाथो खालामलै, हरदो सना, दैहैनोसै आं, हरदो। गेब्लेहांबाय होमबा नै जिरेबखांलायबायना दैया। लोगोफोर, नायदो, सजना आलु ओंख्रिया फाइनाल लुक आरोना। दुन्दियाबो होना होबाय बिफाया। होनलाय आं एरनानै नायनो, एरनानै देखायनो आङो। नायदो आरोना लोगोफोर, मा होनदोंमोनलाय ओंख्रि नामखौ? सजना मस्ला, हा सजना मस्ला ना मा होनदोंमोन बिफाया? मस्ला सजना, टमेट' सजना आलु, जोबोद टेस्टिबो जाबाय आरोना लोगोफोर। साखिनायखांबाय आङो, दुन्दिया बिलाइ होखांबाय बिफाया, खोमोरसै आरोना लोगोफोर। बेनो ओंख्रि नालाय जोंनिया। ओमफ्राय रोसिखौ दोनसै, बिदिनो गोथाव जाखाबायलै, खोमोरसै लोगोफोर। नै फुदना चाटनियाबो रेडि जाबाय आरोना लोगोफोर। ओंखाम मोनबाथाय जानोसैलाय लोगोफोर।